खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पर्बत जरायाव पुलिसा सा-9 बाइक सिखाव हमदों। कक्राझार आरो चिरां जिल्लानि गं 14 गुदि फरायसालियाव राजबंशी रावखौ थिसनबाय। लखिमपुराव 41.5 लाख रांनि हेरेन जब्द आरो साथाम हमजादों। BKWSनि जेंनाया सुस्रांजायाब्ला बिजेपिआ विधानसभा बिसायख'थियाव बेनि फिननायखौ मोनगोन बुंदों प्रफुल्ल बसुमतारी। चालबारियाव बिटिसि सोरखारा हानि पाट्टा रानदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। कक्राझार जिल्लानि पर्बत जरायाव बाइक सिखावनि मोनसे गेदेर रेकेट हमदों। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव पर्बत जरायाव गं 7 खावनाय बाइकजों लोगोसे सा-9 सिखावफोरखौ हमनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामनानै बग्रिबारि पुलिसा बे जाफुंसार अपारेसनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बादिब्ला हमजानाय सा-9 बाइक सिखावफोरखौ मानकासार साउथ सालमारा बयजेर आलगा स्निथि खोन्दो गामिनि हाफिज हेजुर रहमान, धुब्री भलारपिटा गामिनि साइफुल इस्लाम, गौरीपुर सौतारा गामिनि जरुफ इस्लाम, गौरीपुर आयरकाटी भजपुर गामिनि आब्दुल आजिम मण्डल, गौरीपुर आलमगंज स्निथि खोन्दोनि आबुल हुसेन, गौरीपुर आलमगंज स्निथि खोन्दो गामिनि जाहिरुल इस्लाम, गौरीपुर फानबारिनि इब्राहिम आली, कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमा बेन्दोंनि राजापारा गिबि खोन्दो गामिनि रकिफुल इस्लाम होननानै सिनायथिनो हानाय जादों। बबेखानि बाइक सिखाव रेकेटजों हमजानाय सा-9 सिखावफोरनि हेंथायै बग्रिबारि पुलिसा PS केस नं 50/2025 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै गोख्रों जेरा खालामदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो लादों होननानै बग्रिबारि थानानि OC कार्तिक बसाकआ सुलुङाव फोरमायदों। राजबंशी रावखौ जौगाखां होनायनि सायाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि गेदेर आगान। प्रमद बर'नि बिटिसि सोरखारा राजबंशी रावखौ मान आरो गनायथि होनानै कक्राझार आरो चिरां जिल्लानि गं 14 गुदि फरायसालियाव थिसनबाय। बिटिसि सोरखारनि बे आगाना राजबंशी रावनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थागोन। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर JP ब्रह्मआ मोनसे नटिफिकेसन जारि खालामनानै कक्राझार आरो चिरां जिल्लानि गं 14 गुदि फरायसालियाव राजबंशी रावखौ उफेरा राव महरै थिसननो आरो बेनि सायाव गोनां जानाय राहाफोरखौ लानो थाखाय फरायसालि नायगिदिंगिरि खोन्दो गुदि सोलोंथाइ मावख'गिरिखौ बिथोन हरदों। राजबंशी रावखौ उफेरा राव महरै थिसननाय गुदि फरायसालिफोरा जादों कक्राझार जिल्लानि कसुगावनि बेतबारि गुदि फरायसालि, बिजुलिबारि गुदि फरायसालि, 578 नं थिथागुरि सेवा आश्रम गुदि फरायसालि, 512 नं धलमारा गुदि फरायसालि, 271 नं शक्ति आश्रम JB स्कुल, 2106 नं सिलगर गुदि फरायसालि, कामारपारा गुदि फरायसालि, 927 नं बहाकाटी ट्राइबेल गुदि फरायसालि, सेरफांगुरि गुदि फरायसालि, चिरां जिल्लायाव सोनाब भदमपुर गुदि फरायसालि, 226 नं थुंखुबारि गुदि फरायसालि, चापागुरि गेजेर फरायसालि, 225 नं सोनाब एनकरबारि गुदि फरायसालि आरो 336 नं कामारपारा गुदि फरायसालि। मख'नो गोनांदि गिबि खोलोबआव बिटिआरनि मोननै जिल्ला कक्राझार आरो चिराङाव राजबंशी रावखौ गुदि फरायसालियाव उफेरा राव आयदा महरै थिसनदों आरो बेयो बिटिसि सोरखारनि मोनसे बाखनायथाव आगान होननानै राजबंशी हारिया बुंदों। बे आगाननि थाखाय कच राजबंशी साहित्य सभाया बिटिसिनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर होदों। ड्राग्स आरो निसागोनां बेसादनि हेंथायै काछार पुलिसा गोख्रों अपारेसन खालामगासिनो थानायनि गेजेरावनो साथाम ड्राग्स फालांगिरिखौ गोबांथार बिबांनि हेरेनजों लोगोसे हमनो हायो। काछार जिल्लानि लखिमपुराव गंसे अट'रिक्सायाव सिग्रोमनानै पुलिसा बोखांनो हायो गोबांथार बिबांनि हेरेन आरो साथाम पेडलारफोरखौबो हमनो हायो। मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामना लखिमपुरनि CDSP पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव बासकान्दी पुलिसा बे अपारेसनखौ खालामदोंमोन, जेराव मोनस्नि साबोननि बक्सआव सोनानै लाबोखोमानाय गासै 87 ग्राम हेरेनखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेरेननि बेसेना खमैबो
41.5 लाख रां जागोन होननानै पुलिसा आन्दाज खालामनाय जादों। ओरैहाय हमजानाय 3 पेडलारफोरखौ धुलाथाना बेन्दोंनि निस कारबायथ'आनि उबिर आली, खारुपेटिया नदिमुखनि रेजाक आली आरो मजिस आली होननानै पुलिसा सिनायथिनो होदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्साफुरि नोगोराव थानाय गोजोनपुरि गामिनि फोरोंगिरि नब्लाङाव रबिबारखालि धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबिनि मोनसे जर'खा सावरायमेल जानानै थाङो। जिल्ला बारग' एनडिएफबि आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बसुमतारीनि दैदेननायाव मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि आफादनि गाहाय नेहाथारि भद्रेश्वर बसुमतारीया। गावनि बिबुंथियाव भद्रेश्वर बसुमतारीया बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएफबि हिसाबै मावनांगौ हाबा आफादखौ गोख्रों खालामनाय आरो फैबाय थानाय समाव आफादनि हाबाफारिफोरनि बागै गुवारै बुंथियो। बे मेलावनो धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बसुमतारीया बुंदोंदि बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएफबि जोहोलाव मुंख्लं बिथांमोनहा 2020 मायथाइयाव बिटिआरआव गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव 5 बोसोर सोरखार सालायनायनि गेजेरजोंबो दिनैसिमबो मोननो गोनां सोरखारि अनसुंथाइखौ मोनाखै। बिकेडब्लिउएसिखौ 5 बोसोरनि उनावबो आबुं महर होनो हायाखै, गामि सोसननो हायाखै, बियाब दानो हायाखै, बिसायख'थि खुंनायसिम लांनो हायाखै, सोलोंथाइनि जेंना सुस्रांनो हायाखै। बेनिखायनो 2026 मायथाइयाव जानो गोनां बिधान सभानि बिसायख'थिनि सिगां मोननांगौ दाबिखौ मावफुंनानै होआब्ला बेनि फिननायखौ बिजिपिनो होगोन होननानैबो हुमखि होयो प्रफुल्ल बसुमतारीया। बाक्सा जिल्लानि चालबारियाव बिटिसि सोरखारा हानि फाट्टा रानदों। रबिबारखालि चालबारि बियाबाव बिटिसि सोरखारनि बानजायनायाव मिशन बैसुमुथि 2.0 नि जोहै हा गैजायै नखरफोरनो हानि फाट्टा राननाय हाबाफारि खुङो। बे हाबाफारियाव चालबारि भाटाफुख्रिनि गं 31 नखर आरो सनफेरागुरिनि गं 83 नखरफोरनो सोरखारि खान्थि बायदियै हानि फाट्टा राननानै होयो बिटिसि सोरखारनिफ्राय। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि फोसावथाय होनायनि सिगां बिटिआर हालामनि हा गैजायै नखरफोरनो हा राननानै होगासिनो दं प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा। बेनि अनगायैबो बिटिसि सोरखारा गुबुन बिथांखिफोरखौ मावगासिनो दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला चालबारियाव मैया हा फाट्टा राननाय हाबाफारियाव चालबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि, टिसिएलसिनि मासिगिरि बिनद मुसाहारि, चालबारि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बिखन गयारि आरो इउपिपिएल दोलोनि गोबांसा दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।